Hello friends, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बनायनाय जाबाय। नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबोनो साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालाम आरो शेयार खालाम, कमेन्ट खालाम। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआव थांबानो जाबाय। नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ। लोगोफोर नोंथांमोना सानो नाङा दि आङो मानि थाखाय भिडिअ गोदान आगाराखै आरो मा जाहोननि थाखाय बेबायदि भिडिअ पस्ट होआखै, आपलोड होआखै। मानोना दायो आङो माबायावसो दङ, हस्टेलावसो दङ आङो, स्कुलाव हस्टेलाव। बेनिखायनो आङो भिडिअ आगारनो मोनाखै आरो दायो आं माबा न'आव थाङोबा बानायगोन भिडिअखौ। दाबो नाजागोन आरो बानायनो आङो, थेवबो हस्टेलाव थादोंबाबो। ना मा होनो? आं मिथियालै बिदिखौ फानो नों। बानायनो नाजागोन आङो होमबाबो। नोंथांमोना जेसे हायो एसे नायबानो जाबाय। भिडिअखौल' बानायगोन आङो थेवब्लाबो। मानोना आं दासो 10 थाखोआव फरायनाय ना, बेनिखायनो मेट्रिक आनजादबो दङ, बेनिखायनो हस्टेल थानो गोनां जादों। भिडिअखौथ' बानायनाया बानायगोन आङो नाजानानैबाबो। नोंथांमोना नायालासिनो थानो नाङा, थेवबो आं उनावबो नायनो हागोन लोगोफोर। दायो जोङो हस्टेलाव दं, नायबानो जाबाय लोगोफोर जोंनि स्कुलखौ। बांद्राय दामि नङा लोगोफोर स्कुला, नायबानो जाबाय लोगोफोर स्कुला। आसोल थांसै। बेनो हस्टेला जोंना, बेनो स्कुला, बेनो जोंना। नैबानो जों रुम गिदिरना। फोथार बे जोंनि स्कुलनि। नै गेटआ बेथिंनो जोंना। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदोंमोन लोगोफोर, आं मानि थाखाय भिडिअ आगाराखै, भिडिअ आपल'ड होआखै, आं बेखौनो बुंनो नागिरदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। बाय बाय लोगोफोर, बाय बाय।